ओरैनो जाफ्लानायसो जायोथां रोङालै आङो जाफ्लायनाया हाजिरा नोंनो हाजिरा नांगौ गाबनांगौलै जावै बिदा जायोबा एसे गाबनांगौ गाबदो लोगो गाबदो हिनजाव गोदान गाबनांगौ बिदि हालाय हुलाय थामोना दा जों गामिया गाबथारनांगौ ओइ सार माबालाय जग जाम्बा आंनि माबा नैबेयाव माबा थुदो स्टेन लानांगौलै लानानै स्टेन लाया आं बायना लाबा मा जायो आं रो हौवाफ्राबो जिरायदोंब्रा बैयाव हिनजावफ्राबो बुरजा जिरायदों साथाम सानै नांबावगौ Kurang jangan ada tapi takkan. Tidak sama. Acha, betul jemput pula. Nah, ini masih ada ida. Ini beku bicara lo yang keren nanti bungai. Deh. Barang dah boleh awak. Ayo kita barang dah go. Sudah lah. Sen, boleh jalan kita pengen lah. Baik muni, pak me.